Hai guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय दिनैसो ब्लग बनायनो मोनबाय आङो जोङो मोनसे भिडिअ बनायनो नागिरदों आरो ना थाबैनो नोंथांमोना नुसिगोन नै बिथाङा मोसाबावसिगोन आरो नै जोंनिया दासो दलं बनायदों नै बे सनायाबो मोसागोननो जोंना बेबि सनायाबो थाबैनो नुनो मोनगोन आरो ना नोंथांमोना बिराद गोबाव जाबायमोन ब्लग बनायैया दिनैसो बनायनो मोनदों नै जोंहा बेग लाबाय मोसागोन आरोना बेहाबो इउटुब चेनेल दङलै एप्रिजिया दैमारि नोंथांमोना गासिबो नायलायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय र' दा थांनानै देखायहैनोसै आङो दा बे ससेयाव देखायला डाइरेक्ट थांना देखायनोसै नै मोनफैबाय जोङो जाखानायलाय इयावनो लागोन आरो जों नै इयावनो लागोन बुसावसाव जेबो लायाखै देलायाखैना आङो जेबो ओंखायनो बुसावसाव नै मोनफैबाय जों इयावनो बनायगोन बे बागानावनो लबर बागान बारनानै बैयाव ayo tuh aku disuruh rasa lili itu ya tuh ras apa namanya oh ini sasia tabu baik mati ayo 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 masih kalau baik iyaवनो लागोन जोङो जायगाखौ एसे देखायना होनो बेहाबो ब्लग भिडिअ बनायदों नोंखौ आङो खिथानाया टेबोलावनो दोङो होननानै आयनाबो लाबोनो बावगारबाय नों हनै जाहा एकट्रिसा मा जाबावगोन मेकआप लानांगौआ आन्दासैसो खोनांसिगोन मबाइलफोरावनो नायना लानांसिगोन हाग्रा गुदु जाजोब्बाय मालिकआनो नायफैयाखैनो सापातखौनो बिलाइआबो राजोब्बाय एबार खनसे खानायनिफ्राय खालादां आरो थांनोसै जोङो नै भिडिअ बनायखांबाय दा थांनोसै भिडिअ बनायखांबाय थांनोसै जोङो इसोरलाय हाया थांसै नोङो जों थांनो ओंखारबाय लामाथिं मोनफैबाय नै मेन रड मोनफैबाय थांसै हायदो स' लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जों न'आव थांबाय थाबाय नै दानिया थांगासिनो हनै मेकआपआ बेहा थांबाय थानोसै जोङो स' भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो एन्ड साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय स' बाय बाय